नाया नै बिथिं खारलाला लांजोबबाय नै मा जाबावगोन मोजां हो नोंसोर माने सिरियास लाया एगजाम होग्राफोरा बेयाव मा होनो केन्डिडेटनि लिस्टआ रल नाम्बारा बिराद बुरजा दं आरोना ओमफ्राय मानसिफोरानो गैया दा एगजाम होग्राफोरानो जों सानैल' नै मोनखासिगोन बायदि आरोना जों सानैल' नालाय So hello लोगोफोर वेलकम बैक टू माय चैनल तो गिबिं गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन टिप्सआव बरायबाय लोगोफोर तो दिनैहाय मा होनो गोबाव जों भिडिअ मोनसे लानानै फैदों लोगोफोर तो बहुत गोबावानो जाबायमोन आं भिडिअ लाबोथारिया तो बिटिआरनि ग्रेड 3 नि एग्जाम हैनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर तो आंना सेन्टारा उदालगुरि अक्जिलियामाव आरोना ओमफ्राय मा होनो लोगोफोर एडमिटआनो आंना टाइटेला मिस्टेक जानानै फैदों आरोना लोगोफोर दा एन्ट्रि मोनगोन ना मोना डाउटसो जानानै दं लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन बेबायदि आरोना आंना बे नामा कुशल नार्जारि नालाय नार्जारि आइस लिरो आरोना जोंना ओमफ्राय बेयाव वाइ जानानै फैदों दा मा जायोसै दा एग्जामखौ हैग्रोनोसै आरोना दायो थांनांगोन जोंहा न'खराव साथाम फैगोन आरोना जों आदा ओमफ्राय आं ओमफ्राय जोंहा सिस्टार आरोना साथामबो फैगोन दायो जों थांनो ओंखारबाय आरोना नायलांबाय थादो माबायदि जायोसै एग्जामा जोंहा मोनाव थांफानो नागिरदों एग्जाम होनो थांगोन नोंबो नोंबो एग्जाम होगोन हा एग्जाम थांनो मायाव एग्जामाव थांनो नोंबो लोगोफोर सुदेमाव सासे लोगो नेदों आरोना बेनाबो एग्जाम दङ दा जमा थांगोन आरो लोगोफोर दाबो फैयाखै ओंखाम जानो दासो एग्जाम सेन्टारा सब आलादा आलादा गोजा आरोना लोगोफोर मा होनो जोंहा सिस्टारनिया रौतायाव ओमफ्राय जोंहा आदानियाबो उदालगुरि आंनाबो उदालगुरि ओमफ्राय बे लोगोनाबो उदालगुरि आरोना ओमफ्राय होमबाबो सेन्टारा बेलेग बेलेग आरोना लोगोफोर सोरनाबा हायार सेकेन्डारि सोरनाबा कलेज बेफोरबायदि तो नायलांबाय थादो दायो लोगो फैबा थांसै आरोना नटिसनि काउन्सिलिंखौथ' होबाय होमबाथ' 10ता जागोन होननानै मोनसे सेन्टार मोनफैलायबाय नै लोगोफोर गोदान सहरिया आरोना बेयो बारा मानसि गैया बेयाव बारा मानसि गैया नै मोननो चान्स दङ दे बेयाव जोंना सिस्टारना बेयाव आरोना दा ओंखारसिगोन बेयो ओमफ्राय मोजां हो नोंसोर माने सिरियास लाया एगजाम होग्राफोरा बेयावहा जोंहा आमायाबो फोरोङो आरो ओमफ्राय दा जोङो आरो साब्रै दंबावो उदालगुरियाव हैजोबगोन गासिबो थांगासिनो नाय नैबे सासेया रायलायखानाय गोजौआव मोननो चान्स दङ बिनिया बेहा लिंक दंखायो माबायाव गोजौआव आरोना क'क्राझाराव सिन्था गैया एटेमल' जानांगौ आरोना टेनसन गैया होना लालै ओमफ्राय बहानि लिंक दंखायो फन खालामसिगोन ओमफ्राय न'आव ओरैनो प्रम'टानो होननानै नैल'दि लिंक दंखायो होननानै बुंनानै स' फाइनालि मोनफैबाय आरोना जों लोगोफोरनि अक्जिलियामाव ओमफ्राय ओरैबायदि गरम दायो बेयाव मा होनो केन्डिडेटनि लिस्टआ रल नाम्बारा बिराद बुरजा दं आरोना ओमफ्राय मानसिफोरानो गैया दा एग्जाम होग्राफोरानो जों सानैल' नै मोनखासिगोन बायदि आरोना जों सानैल' नालाय बबेदानो होफैयाखै खोमा ओमफ्राय दा जोंना लोगोफोर सानैजों खाथि आरोना सानैजों नायलायनानै होनोसै लिरनाया मोनखानाय बायदि नै एकदम दा दसे थाना हाबसै दायो हाबैनोसै आरोना नै रेडि लाबाय जोङो कागज ओमफ्राय दायो टाइमा गोदै जाखो 35 जाबाय आरोना 12:35 11:35 हाबैनोसै एग्जाम होनोसै ओमफ्राय एग्जाम जोबखांनानै मादि जायो खोन्थानोसै रिजाल्टखौ नेबाय थादो लोगोफोर रिजाल्टखौ लोगोफोर नैबेयावहाय दाउथेब बासा दंमोन आरोना ओमफ्राय बिदै दंमोन आं मा जाना दं बेखौ नायनो नागिरदों ओरैबायदि अखा हाबाय दा अखा हानानै मा जाखोथाय बासायानोथ' ओरै ओइ नै सिङाव बिदैया लोगोफोरनाव
दाउआ गैया बिमाया बेयाव दं आरो ना ओरैबायदि अखा हादों ओमफ्राय बिमाया बहाबा थांना दङ गैया नै गाइसमोन दैया खावबाय दलङाव बेयाव फुल लोमजोबो आरो ना मोनसे समाव दायो बारा जाथ'वाखै दायो हरसे हानायाव बेबायदि जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै बिथिं नायदो स' लोगोफोर मैयायो मा होनो एग्जाम जोबखांनानै भिडिअ लानाय जायासै आरो ना ओंखायनो आं दिनै फुङावसो माबायदि जामारखो एग्जामा बेखौ खोन्थानो होननानै लाफिनलायबाय आरो ना लोगोफोर दिनै थिगसे अखा हाबाय लोगोफोर थान्दाथार थ' एग्जामा लोगोफोर मैयायो मोजां जायासै होननानै बुंनांसिगोन आरो ना लोगोफोर थ' हाथारासै एकुरेट बुंनो थाङोबा 80 मार्क्सनि नालाय 40सो मोनहैगोन आरो ना मार्क्सखौ ओमफ्राय बेखिनियावथ' जेबो जाखानाय नङा नालाय लोगोफोर थ' 60 प्लास थाबासो आसा फैगोन आरो एसे थ' गैया आरो मा होनो फरायनायबो जायासैना एडमिटनि गरबरनि थाखायनो एग्जामखौनो हैगोन हैया बिदि जाबाय थाबाय मा जागोन होननानै फरायनायबो लेखाबो नायनायबो जायासै थ' बेयावनो मेथ्सफोराव प्रेक्टिस गैयि जाबाय आरो ना लोगोफोर थ' बेफोरावनो जायासै थ' दायो लोगोफोर आङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो ना मा होनो जों ना हगारदों आरो ना लोगोफोर जों लोगोफोर जमा जानानै ना हगारदों दा बेयावहाय फुख्रिया लोमनाय बायदि जानानै दं आरो ना अखा हानायजों थ' लोमदों होननाय खोनादों दा बेखौनो नायनो नागिरदों आं लोगोफोर थ' नोंसोरबो नायलांबाय थादो भिडिअखौ स' गाइसमोन जोंना फुख्रिया बेनो आरो ना हगारनाय फुख्रिया ओमफ्रायो बारा गिदिर नङा आरो ना जायगाया ओमफ्राय दा नै बिथिं उसिबाय गाइसमोन आं दा भिडिअ लालांगासिनो आरो ना ओमफ्राय नैबे सासे नै मालाबानो फैखुमादों आरो ना बेबो नायनो होननानै ओमफ्राय आंबो बिदिनो फैखुमादों नायनो स' जों दायो नायनोसै आरो ना माबायदि जामारदों अबस्थाया अबस्था চাই ব্যৱস্থা ল'ব লাগিব সেইকাৰণে আহিলোঁ আৰু ओमफ्राय नै गाइसमोन जोंना फुख्रिनि बान्दोआ नै बिदि जाबाय आरो ना नै बेयाव जों दाखालि बान्दो होदोंमोन एसे ओमफ्राय नैबे साजों उसिबाय नै गाइसमोन बेबायदि अबस्था आरो ना माने दै पास जानायनि थाखाय बेयाव दैया अभार जाबाथाय माबा जायोमोन नालाय दा नै बिदि नै लोमलाला लांजोब्बाय गाइसमोन नायाबो खारलाला लांजोब्बाय नाया नै बिथिं खारलाला लांजोब्बाय नै मा जाबावगोन जोंनि नाया हगारना हरजोबसानोसै नामा बहाबा देरहैजोबसै रायजोफ्रा मोनजाजोबसै नै जों बेयावहाय दाख्लै माबा खालामना होदोंमोन ओमफ्राय दा मोजां गवाखै आरो ना दैया एबार सुपार जाबाय नै बिथिं जों एसे बान्दो होदोंमोन आरो ना फिसा बान्दो ओमफ्राय थांद्रायाखै दा बेयाव गलांबाय थादोंना एसे केटपिस जायगा ओमफ्राय जोंना बेयाव केटफिसबो दंमोन आरो ना मागुरबो ओमफ्राय ना मागुरा बारलांबाय बायदि मोनदों आरो ना नै उसिथारबाय ना इथिं ओइ बैयाव सेन लागाय बैयाव नांबाथाय आरो हगारनानै होफैफिनगोन नै जोंना फुख्रिया बेनो आरो ना बेयाव 10,000नि गासै ना हगारदों जोङो लोगोफोर ओमफ्राय 10,000आव बेसेबांसो फैसो नायनि दानाजों 10,000 आरो ना गाइसमोन दाना साना लानानै लोगोफोर अखा फुंसे हानायावनो ओरै लोमलाजोब्बाय आरो ना लोगोफोर लोमलाजोब्बाय मा जाबावगोन आरो हाबावगोन अखायाथ' सेस जोंनि नाया लोगोफोर अखा गोसा हाबाय थाबाथाय दैया थांग'नो हानाय नङा आरो ना दैया थांग'नो हायाबाथाय लोमलागोन आरो ना उसिगोन लोगोफोर पानि होया गेसै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बाय बाय